खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव। भारतनि मोनदाइन रावफोरा गुगल ट्रेन्सलेटआव सोसनजाबाय। गुगलआ भारतनि मोनदाइन रावफोरखौ गुगल ट्रेन्सलेटआव सोसननाय जाबाय होनना फोसावनानै होयो। आसामिस रावखौ लाफादेरनानै गुबुन मोन 7 रावफोरा गुगल ट्रेन्सलेटआव सोसनजाबाय। बेफोर मोनदाइन रावफोरानो जादों आसामिस, मिज', मणिपुर, मेटेलियान, संस्कृत, भोजपुरी, देवी, कनाकित आरो मेटेली। दुखुनांथाव बाथ्रा दि जोंनि बर' रावा दासिमबो सोसनजायाखै। दानिया फैदो गुबुन रादाबाव। साख्रि मोननाय सुबुंफोरखौ नुनानै सोरखारा मोजाङै फरायलाइखौ दिहुनना होदों होनना सानदों। बेफोरनि गेजेरावनो सानैसो बिजाथिफोरा गोजोननाय मोनैखौ फोरमायदों। अनलाइनाव मोननाय रिजाल्टआव गोबाङानो नम्बर गैयै फिथाइखौ मोन्दों। बिसोरनि फिथाइया मा जायो बेनिख्रुइ बांसिन नम्बर मोननायखौ नायनो लुबैदोंमोन होनना फोरमायो। मख'जाथावदि मैया फोसावनाय बिनायनि उनावनो रायजो सोरखारा 14 मेआव साख्रि थिसननाय एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन होनना फोसावदों। गाबोन 14 मे खालि खानापारानि भेटेरिनारि ग्राउन्डआव फुंनि 9 बाजियाव गासैखौबो लिंहरदों। गुबुन फारसे एएसए बेटेलियननि साख्रिखौ फोसावना होआखै। गासै 154 मासि दं। कर्टआव केस सोलिबाय थानायनि थाखायनो फोसावना होआखै होनना बुंदों। बिनि फिथाइखौ होनो थियारि बिजिरसालिया थिसननाय सिगनेल होयोब्लानो होगोन होनना फोसावदों। दानिया फैदो गुबुन रादाबाव। जोबोद गोजोनथाव खौरां। बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि हाबिला बर' बिथाङा देग्लायनि आसाम पुलिस इउपि पस्टआव सेलेक्सन जानो हाबाय। बिथां हाबिला बर'नि खौराङा हारिनि थाखाय गोजोनथाव। गुबुन फारसेथिं गोबां बर' लाइमोनफोराबो सायख'जादों होनना खौरां मोन्दों। बिटिसिआव फिन बिसायख'थि। बिटिसिनि 22 नं कख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। 22 नं कख्लाबारि बियाबनि थामहिनबा बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनि बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फैगौ 8 जुन खालाराव जासिगोन होननानै बिसायख'थि आय'गनिफ्राय फोसावनाय जायो आरो फैगौ 23 खालाराव कख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि बियाब थिलाइखौ गथायनांगोन आरो फैगौ 24 मेआव गावनि बिजाथि बिलाइखौ बोखांनानै लानो हागोन। बे उफ्रा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया जुन दाननि 12 खालाराव जागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि 4.32 जौखोन्दो फरायसालियावल'सो इन्टारनेटनि सुबिदा दं। गासै भारतनि गड़खौ नायोब्ला आसामा गोबां उन जाना दं। डिजिटेल आसामनि सिमा नुनाय सोरखारा सोलोंथाइ खोन्दोआव गोबां सोलायनाय लाबोनायनि बाथ्रा बुङो, नाथाय मोगथाङाव बिनि सावगारिया आलादा। गासै भारतआव बिनि गड़ 20 जौखोन्दो मख'जाथावदि चन्डीगढ़आव 100 जौखोन्दो फरायसालियाव इन्टारनेटनि बेबस्था दं। लक्षद्वीपआव 93 जौखोन्दो, दिल्लीआव 88 जौखोन्दो आरो केरालायाव 87.16 जौखोन्दो सोरखारि फरायसालियाव इन्टारनेट दं। गोबां रायजोफोरावनो 10 जौखोन्दोनि खम दं। अन्ध्र प्रदेश, अरुणाचल, आसामजों लोगोसे बिहार, गोबां कर्नाटक, लादाख, मणिपुर, मेघालय आरो गोबां रायजोफोरावनो खम बेबादि सुबिदा थानाया। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।